खुंगा नैजिथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सानखा बुलुर बादायलायनाया दिनै जोबथा सान। अदालगुरि जिल्लानि खाग्राबारि जन्था गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खाग्राबारि दखरा एबसु आरो खाग्राबारि गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंगा नैजिथि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सानखा बुलुर बादायलायनायखौ गासै सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जादों। दिनै बे बुलुर बादायलायनायनि जोबथा हाबाफारियाव बारग' बिएलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि खाम्फायाव बिबार बावनाय आरो सावरायनाय जायो। मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो माखासे मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव दिपेन बर'आ मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। अन्थाइगोरा बड'सा मुंख्लं बिथांनि मुङै खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि ओनसोलनि गासै रायजो राजाया ज' लोगो नांनानै बोसोरफ्रोमबो बिनि मुङाव मार्टियार गल्ड काप भलिबल चेम्पियनशिप होबोबाय थादों आरो देग्लाय 20थि आरो देग्लायनि बे सानथामनि 7, 8, 9नि हाबाफारिजों दिनै फाइनाल गेम आरो बेजों लोगोसे बे फुंबिलिनि समाव अन्थाइगोरा बड'सा बिथांनि बर' माहारियाव होलांनाय जिखिनि कन्ट्रिबिउसन बिहोमा बिनि सायाव दसे सम सावरायमेल लादों आरो बे बिथांनि जि जोनोम गामि पानेसिलि गामियावनो बे हाबाफारिखौ लादों, जेराव बिथांनि मुसुखा बिथांनि गोसोखांथियाव गायसननानै दोनदों। आङो गिबियावनो अन्थाइगोरा बड'सा जोंनि जाय महान आदर्शनि सासे गिनो रोङै मेंनो रोङै सासे मावथि आरो दैदेनगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि बिथांनि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो अन्थाइगोरा बड'सा बिथांनि जि हाबा मावलांनाय बे जोंनि थाखाय अतुलनीय, बेखौ जों कम्पेयार खालामनो हाया। खारन बेबायदि सुबुङा बर' हारियाव जोनोम मोनामोनब्ला, बेबायदि बिर जोहोलावा बर' हारियाव जोनोम मोनामोनब्ला हारिनि जिखिनि साननाय हनाय माहारिबाद बड'लेण्ड आन्दलननि जिखिनि माखासे थासारिमोन बे मालाबाबो मोगथाङाव आबुङै जाफुंसारनाय नङामोन आरो बिथांमोननि नाजानाय मेंनो रोङै गिनो रोङै मोनसे मैखोम बिहोमानि थाखाय आन्दलनाव जिखिनि माखासे हाबाफारि लादोंमोन बे जाफुंसार महर मोनदों आरो बेखायनो आङो दिनै अन्थाइगोरा बड'सा बिथाङा जेब्लाबो माहारिखौ देरसिन सानदों, हारिया देरसिन, हारिनि जेंनाया देरसिन, बड'लेण्ड जि दाबि बे देरसिन आरो बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना संदाननानै हाबा मावदों। बिथांखौ आङो 1994-95आव जोंनि जायगायाव बर' बाजार आनसलिकआव जेब्ला दरं जिल्ला एबसुनि जिल्ला कमिटिनि जुथुमा जायो, बे समाव आं क्लास 9नि सासे स्टुडेन्ट, आं बेयाव बिथांखौ लोगो मोन्दों। आं बिथांखौ नुदों, आं बिथांजों रायज्लायनो थाखाय खाबु मोनाखै, खारन बे जुथुमायाव जों खामानि मावनो फैदोंमोन आरो खामानि मावखांनानै जोङो बेयाव जुथुमायाव जोङो पेन्डेलाव बाहागो लादों आरो बिथांमोना स्टेजाव दङमोन। दा बेखायनो आं सानो जे बिथांमोननि जि मोनसे हाबाफारि मावलांनाय बियो माहारियाव जेब्लाबो गोहोम खोख्लैगोन, इयुन जोलैनो मोनसे इन्सपिरेसन होगोन आरो जोङो माब्लाबाबो बिथांमोनखौ जोङो बावनानै हारि दानायनि बाथ्राखौ जों साननो हाया। बिथांनि न'खर आरो बे गामिया गोग्गो गोथारै जाहाथे थांनानै थानो हायो, आं बेनि थाखाय आनान गसाइनियाव आर'ज गाबबाय आरो उननि समाव अन्थाइगोरा बड'सानि जिखिनि आद्रा सिमां, बे आद्रा सिमांखौ जोङो आबुं खालामनांगोन आरो जेराव जों बयबो मिथियो जे आसाम सरकारा लाचित बरफुकननि 400 बोसोर जोनोम सान खुंदों आरो बेयाव मोनसे बाथ्रायानो प्रायरिटि मोनदों जे देशआ देरसिन, देखतकै मामा डाঙर নহয় आरो मुगलनि जि आक्रमणखौ होबथानो थाखाय लाचित बरफुकना जिखिनि स्ट्रेटेजि बानायदोंमोन बेयाव बिथांमोना देरहासार जादों आरो दिनै अन्थाइगोरा बड'सा बिथाङा आरो बे गासै टिमा बिर जोहोलावजो बिथांमोना जोंनि हारिखौ, जोंनि माहारिखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै हाबा मावदों आरो बेनो महान दैदेनगिरिफोरनि मोनसे नेरसोन आरो बेखौ संदाननानै जों हाबा मावोब्ला बर' हारिया बुहुमाव अरायबो गोथां हारि हिसाबै, उदां हारि हिसाबै जों थांना थानो हागोन। आं बेखौनो दिनैनि बे समाव फोरमायबाय। गोजोन्थों। मुसुखा बिबार बावनाय हाबाफारियाव आं बाहागो लानो हाबाय। बे दैदेनगिरि बिथांमोना बानजाय आफादा आंखौ सासे अन्थाइगोरानि लोगो साननानै बहु खोथा मिथिहोनानै आंखौ हांख्रायदोंमोन, लिंदोंमोन। बे हिसाबै आं फैबाय। फैनानै जायनोखि गेवलां सावरायनाय
बे गेवलां सावरायनाय एजेन्डायाव हाबाफारियाव आं बाहागो लानानै आं बिथांनि सोमोन्दै एसे खोथा रायजोखौ मिथिनो होबाय जोबोद गोजोनदों आं जिहेतुके जोंनि थांखिया बेनो खामानिया जोबागौमानि बे अन्थाइगोरा बिथांमोनाथ' दा गैया बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननि नेरसोनथि बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि जायनोखि एक्टिभिटि बिनि सोमोन्दै जों रायजोफोरखौ बा उन जोलैफोरखौ बा जोंनि जेनेरेसन बिथांमोनखौ जों बुंबाय थानांगोन बा थांबाय थानांगोन बेखौ साननानै आं फैदों जे अन्थाइगोरा बड'सा बादि जोंहा लिडार मोननायासो गोब्राब जिहेतुके बिथांमोननि एसेबां क्रुसियेल टाइम एसेबां खैफोद सम बे समावबो बिथांमोना दैदेननानै बर' हारिखौ बा बड'लेण्ड सोमावसार हाबाफारिखौ जायनोखि बड' भुपेन ब्रह्मनि साननाय हनाय फिल'सफि बे हिसाबै सेपारेट बड'लेण्ड रायजो आलादा बड'लेण्ड रायजो बे दाबिखौ लानानै बिथांमोना बावसोमदोंमोन बिथांमोना एबसुनि ओमफ्राय बेनिफ्राय भलन्टियार फर्सनि बेनिफ्राय BLTनि बिबानगिरि लानानै बिबानखौ बानस'नानै बिथांमोना जाय मावलांनाय आरो मावनांगौमोन बिथांमोना आद्रा जालांबाय खैफोद फैबाय अबथिरा जिउ गोमालांबाय जाय हक मानसिया थैखायो खिन्थु बिथांमोना थैनाया खम समाव थैदोंब्लाबो मानसियाथ' कर्म मावनाय दांनायजोंसो थांना थायो ओंखायनो आं सानदों जिहेतुके खम बैसोआव थैदोंब्लाबो बे जायनोखि अन्थाइगोरा बड'साखौ जों अराय समनि थाखाय फरेभार जों बिथांनि साननाय हनायखौ जों लाखिनांगोन फोथांना लाखिनांगोन बेनो जोंनिया मावनांगौ हाबा आरो उन जोलै बिथांमोनाबो बिथांमोननि जायनोखि फिल'सफि जायनोखि मावना दांनाय बेखौ गोसो लाखिनानै बिथांमोननि मावनांगौखौ मावनांगोन आं दिनैहाय नैबे हाग्राबारि बियाबनि एबसुनि नैबे पानिसालि एबा बे गामि पानिसालिनि गावसोरनि जोनोम सुबायाव समाजाव बेबायदि मुसुखा गसंनानै लाखिदों बे जाबाय नेरसोनथि बे जाबाय मोनसे बिथांमोननि पायनियार बेखौ दिन्थिदों बिथांमोना आदर्श दिन्थिदों बिथांमोना जेन बुंबाय थादों हे बर'फोर हे पानिसालि हे खाग्राबारि रायजोफोर नोंथांमोना गारनाङा दानागार नोंथांमोना मावनाय दांनायखौ मावलांबाय थाथों होमबासो जों मोनसे समाव जायनोखि थांखि सहैनो हागोन गेरेमसा बर' माहारि दानायनि जायनि थांखि बे थांखियाव जों सहैनो हागोन बेबायदि गोसोजों साननाय हनायखौ लानानै मावलांबाय थानो हागोन बेखौनो आं दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ हांख्रायनाय जाबाय आर'ज खालामबाय आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन